गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासि हरग्रोबाय आरो लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय आं मोनसे अडिअ रेकर्ड खोनासंहोग्रोनि बेनिफ्राय आङो खोन्थागासिनो दङ। औ हेल' सार। औ आदा। ओमफ्राय मा जाखो दा फैसे? औ बेखौनो आं गाबोन फुङाव फन बुगासिनो दा। दाख्लैनिफ्राय हरगोन होनना बुंनानै मानो हराखै? एसे उसुबिदा जाबाय थादोंमोन आदा। एसे उसुबिदा जाबाय थादोंमोन आदा। आरे नोंसोरखौ अननानै आङो हेल्प खालामो, ओमफ्राय नोंसोरो हेल्प खालामखांनायनि उनाव माथो कमप्लिट आं आरो मा बुंबावनो नोंखौ मिथिबाय? एसे उसुबिदा जादोंमोन आदा। अब्ला नों दाख्लैनिफ्राय मानो गाबोन हरगोन होननानै थगायबाय थानाय आंखौ? थगायनाया मोजां नङा होनबा मिथिबायना? मोननांगौ माबा दंमोन आदा थारमाने मानसिखौ माने दिनै हरगोन गाबोन हरगोन बे थगायनाया मोजां खामानि नङा, बुजिदों? आं नोंसोरखौ बिनाय लोगो लोगो खै मिनिटआव हरनाय? आं 5 मिनिटआव फैसा हरदोंमोन ना? औ नंगौ। नों फैसा बिनाय लोगो लोगो आं 5 मिनिटआव नोंनो फैसा हरदोंमोन ना गुबुननिफ्राय बिलायनानै? अब्ला बेनि बेसेनखौ मानो बुजियाखै नोङो? फंबाय आं गाबोन फुङाव फन बुगोन दे। नों फन बुनानै मा जानो? आंनो फैसाखौ हराबा? औ बेखौनोथ' आं फन बुगोन। मा रायलायबावनो दे? दा फुङाव नों फैसाखौ हरगोन ना हरा आंनो बेखौल' बुं। बेखौथ' बे खोथाखौनो आं गावनि फुङाव फन बुगोन आरो जों खनसे। फुङाव फन बुनानै मा खालामगोन नोङो? दा रायलायबा मा जायो देलाय बुंलाय फंबाय? टावारानो गैया बारा मोजां। आं लोगोयाव नोंनो फन बुगोन आरो। ओमफ्राय नोंनि लोगो सासेयालाय बि बसुमतारिनि मेन गामिनि नामा मा नाम? बेनावबो थांनायनि टाइम मोनाखै आङो। नोंहा नामा मा नाम? बेनि गामिनि नामा मा नाम? खोनाया? बि बसुमतारिनि गामिनि नामा मा नाम? बियो बिश्वजितसो। बिश्वजित। ओमफ्राय नोंनिया? नोंनिया दांथल? मोजां खोनायाखै आदा। नोंनि नामा दांथल? नोंनि गामिनि नामा दांथल ने? औ। थारमाने सानै फंबायमोन आरो ना। सासेया हार्स, सासेया माने सानैबो सासेया दांथलनि, सासेया काजलगावनि। बेनिफ्राय काहानिया मा जादों फंबायमोन? मोजाङै खोनासं। दाखालिबो दुर्गा फुजानि आगोलाव फंबायमोना माने मोनसे कम्पानियाव खामानि मावनो होनना थांदों आरो ना। ओमफ्राय कम्पानियाव माने 16,000 पार मान्थ दरमा जागोन बिसोरनिया। बेनिफ्राय बिसोरनियाव 15,000 नांग्रोगौ जाहैबाय कम्पानिनिफ्राय। बिसोरो कम्पानियाव मोनहैखांनानै 15,000 होबाय आरो ना सासे मानसिनो। ओमफ्राय होनानै मा खालामखो? बिसोरखौ मोनसे हटेलाव दोनबाय। बिसोर सानैमोन, सासेया दांथलनि, सासेया काजलगावनि। बेनिफ्राय बिसोरखौ हटेलाव दोनना बिसोरखौ सानथाम माने फैसाखौ लाना थांनानै हटेलाव दोनबाय आरो ना। ओमफ्राय दोननानै फंबायमोना मा जाखो? हटेलनिफ्राय फैनो हाला दा। हटेलाथ' बिसोरखौ फैसा गैयाबा हगारला, नंना नङा? हटेल मालिकनो दा फैसा नांगौ। बिसोरबो नेबाय दङ आरो ना, फैसाखौ मोनफिनगोन खोमा, फैगोन खोमा होननानै। नाथाय गैला। लास्ट टाइमाव बिसोरो आंखौ कल खालामबाय, आदा बेफोरबायदि प्रब्लेम। बेनिफ्राय आङो दा हटेल मालिकजों रायलायबाय। ओमफ्राय बिदि बिसोरनाव फैसा गैया, थांनो हायाखै, जों हगार हरनाय जाहैबाय। बेनिफ्राय आंनाव जेबो गुगोल पे गैया, मायबा पे गैया, जेबो पे गैया। आं गुबुन मानसिजों रायलायलायनानै बिसोरनि सिगाङावनो रायलायदों फैसाखौ सोना हरफिन होननानै। बेनिफ्राय आं फैसाखौ लगे हरदों 5 मिनिटआवनो। हरनानै मा जाबाय? फंबायमोना गाबोननो हरगोन, समफोर हरगोन। आंखौ खुनु कल खालामफिना आरो ना। जेनेबा आं बिसोरखौ बरनना लाबोबाय, आंबो गुबुननिफ्राय फैसा हरदों। आंनो बेखिनि फैसाया जेबो नङामोन फंबायमोन। नोंसोर आंखौ फंसे थेंक इउ आरो आदा सरि आंखौ कल खालामफिननानै, नोंसोरदि बासायखांनायनि उनाव आंखौ कल खालामनानै, जेम्स आदा जोंनियाव फैसा गैया, जों न'आवबो गोबां प्रब्लेमखा, जोंनाव जेबो गैया, सरि आदा, आंखौ बेखिनिखौल' बुंनांगौमोन। अब्लाबो आंनि गोसोआ गोजोनगौमोन। मानो होनोब्ला आङो दिनै गोबां मानसिखौ हेल्प होनो लुबैयो, नाथाय बेफोरबायदि थगायोब्ला आं हेल्प होनो गोसो जाया। आरो आं मिथिखागौदि नोंसोरो मा कन्डिसनाव दङ। नोंसोर दिनै बेयाव 15,000 होनानै नोंसोरो न'आवदि फैनानै आंनो फैसा हरफिननो हागोन, आं बेखौबो मिथिखागौ। मानो होनबा नोंसोरनाव फैसायानो गैखाया, नोंसोर माला हरगोन आं बेखौ मिथिगौ। थेवब्लाबो आं नायदोंमोन, थारमाने आंनि गोसोआ, माने आं नायदोंमोन बे गथ'फोरा आंनि बेखिनि फैसाखौ लांनानै बिसोरनि जिबना बासायबाय नांगौ। नाथाय बे गथ'फोरा आंखौ थेंक इउ होनो रोङो ना रोङा, ना आंखौ फंसे नमस्कार आदा बा सरि जों फैसा हरनो हाला आदा, बे बुंनो रोंगोन ना रोङा, आं बे रावखौसो नायदोंमोन। मानो होनोब्ला आं मानो नायदो? जोंनि गेजेराव गोबां माने आंबो दिनै जेबो रोङा, आंबो दिनै गुबुननिफ्रायसो सोलोंगासिनो थायो, गुबुननिफ्रायसो गिदिर मानसिनिफ्रायसो आंबो सोलोंगासिनो थायो। अब्ला जोंनि उन्दैफोरा मा रोंनो? जों सोरबा सासेनिफ्रायसो
मोनसे गियानखौ लानो हायो नंगौना नङा जों गुबुननिफ्रायसो जों गियानखौ लानो हायो अब्ला थिग बेफोरबायदिनो मा जाखो जोंनि गेजेराव गोबां जायो सासेया सोरखौबा गोबां मोजाङै हेल्प खालामनाय थेंक इउबो बुंनो रोङा आरो भुल गोरोन्थि मावो ओरैबायदि गोरोन्थि मावो माबायदि गोरोन्थि मिथिबायना मोनसे एग्जाम्पल होनोसै आं दा नोंसोर गाज्रि मोननाङा सासे बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड नंगौना नङा एग्जाम्पल होनायाव दा गार्लफ्रेन्डनि बुस्थुआ माने बयफ्रेन्डआ दांनानै गार्लफ्रेन्डनि बुस्थुआ माबा मोनसे बायबा सोरबा बयफ्रेन्डआ रिस होनगोन बायबायलै बायनो हागोन बे नङा सरि बायबाय बेसो बा सोरबा गार्लफ्रेन्डआबो बुंगोन आरो ना एग्जाम्पलसो होदो दे आं बयफ्रेन्डखौ बायदों नै बायबाय बुस्थुआ सरि दे ओरै जानांगौ माने बायबायलै बायनो हागोन बे नङा बेफोरबायदियाव बिराद माने मा जायो बे गोमोनदिया बिराद गाज्रि ओरैबायदि गाज्रि आं माने गोसोथोलायनायाव लाबबाय आरो बे काहानिखौ ना ओरैबायदि गाज्रि आरो नों भुल मावदों ना नों दिनै सासे बयफ्रेन्डखौ गारनानै गुबुनजों लाइन मारिदो बयफ्रेन्डआ बेखौ मिथिनानै नोंखौ रायनायावबो सरि गैया आं गिदिंदोंमोन बेजों मा जानोखाय नै इमान गोमोनदि बे नङा मानसिनि जिबनाव बे मालाबाबो जाया सरि भाइ इदि जाबाय आरो बेसो मानसिनि खामानि नों भुल मावदोंब्ला नों सरिखौ बुंनो हानांगोन जोङो मानसिसो जों भगबान नङा नंगौना गोरोन्थिया जाखायो गोरोन्थिया जाखागोन 100% नाथाय मानसिया बार गोरोन्थि जाया दिनै एसेबां आं बे गथ'फोरखौ ओरैबायदि बार कल हरदों दुर्गा फुजानिफ्राय आं दाख्लैबो एसे कल हरदों फंबायमोन आंनाव गोबां फैसा बिहरबाय थादों सोरबा बिब्दि बेमार जाना दोङो मायबा जाना दं आंनाव हेल्प बिदों नोंसोर हरफिनोब्ला आं बे फैसाखौनो आं गुबुननो हरगौमोन ओरैसोमोन आरो आं सानो नाथाय बे फंबायमोन आंखौ मोनसे रेसपन्स होआसै जाय दिननिफ्राय फैसा मोनबाय ना आंखौ कल मोनसे खालामदों ना मोनसे खबर लादों रेसपन्स होननायानो गैया माने अब्ला नुदों अब्ला आं मा बुंनो नोंसोर फंबायमोन गोजौ भगबान दङ बेखिनि फैसा जेबो नङा मिथिबायना भगबाना जेब्ला नोंनो होगोन गोबां होगोन आरो जेब्ला नोंखौ धंस' खालामनांगौ कमप्लिट धंस' खालामजोबगोन आं होनखादों गोजौ भगबान दङ बेनिखायनो जानला मानला माने नोंसोर साननाङा आरो ना जेम्सआ दाउखौ जों थगायनो हाबाय मालाबाबो थगायनो हायाखै नोंसोर जेम्सआ मोनथिखागौ सब मोनथिजोबखागौ मोनथिनानैबो आं मावदोंसो बे फैसानिसो बाब फैसा फैगोन आंनियाव आरो बेफोर खामानि मावनो थांग्रायाथ' गोरिब न'खरनिसो फिसाखा नंना नङा आंबो दुखु मोनदों जेबो नङा थेवब्लाबो सरि आरो थेंक इउ बेफोरबायदि बिनो सोलों लाजिनाङा मोनसे थेंक इउ होनायाव जेबो जाया मिथिबाय अब्ला नै आं मोनसे देखायबावनोसै एजिम हल ना नायदे नाय एकदमबारे कुनु सेटिं नङा दे होनखादों सासे डक्टर साहाबसो बाव दै डक्टर लेडिस बे बिफानि जिम ना र' आं देखायगासिनो बिफानि जिम बेनि दामा नै बे जिम खालामदोंमोन जिम गेजेराव गारना थांबाय नै मोनसेखौ मा खालामदों नै उल्थां फाल्थां गारना थांबाय माने बिफानि जिम सासे डक्टर ना रायनाय बायदि जायोना सासे डक्टर हा नै देखायगासिनो र' ये हालतखौ नुबा नोंसोरबो बोरै नै माने जिम खालामबाय नै मोनसेया नै टाइल्सआव गारना थांबाय बिफानि दामानि बुस्थुआ बिफा गावनिबा बेफोरबायदि मावगौमोन नालाय बेफोरबायदि नै माने नै सब आलाय सिलाय सासे डक्टरनि मानसिया बेफोरबायदि जानाङा आरो माने ना नै नाय आं सेटिं नै सब बिदि मानसिनि गियाना हाजार गिदिर फरायनानै मा जानो सासे डक्टर नंना नङा गियाना बेफोरबायदि मा जानो आंखौ भगबाना नायफिनगोन बे जिम खालामनानै बिदियानो सिदा गारना दोनदों ना आं बेनि गारखांना दोननाय बुस्थुखौ आं खनथुमनानै आं मोजां खालामना दोनगोन ना आंखौ गोजौनिया नायफिनगोन आंखौ सयब मा होनना बुंनो ना ओमफ्राय नै टावेल इ साफा माबादोंमोन नै मोनसे देखायबावनि नैखौ नै टावेल जिम खालामदोंमोन आरो नै टावेला नै बे सायाव बे जाबाय नै जों बेनिखायनो बुङो ना जों गोबां सोलोंनो गोनां दङ नै सासे डक्टरनि गियाना मा बेनिया गावनि न'नि जिमबा बेफोरबायदि खालामदोंमोन ना बिसोरो फरायनो गोरोंबाबो माने गियानखौ नुफेराखैलै बिसोरो पान्जाबाव बेंगलनि मानसिया बाङालि पान्जाबाव बै गुरुद्वार मन्दिरखौ नुफेराखै बिसोर पान्जाबि मानसिया माबायदि सिबियो मानसिखौ माबायदि सिबियो गोरिबखौ माबायदि सिबियो बेफोरखौ नुफेराखै बेनिखायनो मानसिया गोबां सोलोंनो गोनां थायो फंबाय बिनानावमोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द